माबा बेखौसो जाबावनोसैलाय आयौ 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 बबेबा थांनोबाथाय मेंजोबखायो नोंजों ना खाथियाव दंबावोसो र' लिपस्टिक फुननि आङो नायगोन एख'ना होजोब्बाय लिपस्टिकआबो हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय दिनै थारमाने थांनो रेडि जादों खामानिया बिनानावनि खामानि दङ बिनानावआथ' गैया दा न'आवहाय ओमफ्राय बिनिनो खामानि लानानै थांनो नागिरदों आरोना बेंकआवहाय एसे खामानि दङ ओमफ्राय नै मानसिफोरखौबो लानानै थाङाबा जाया उफाय गैया बाबायाबो हारसिङै मावनो रोङा आन्दायजानो गियो थारमाने गावखौनो माने गावनाव बिसास गैया आरोना बिसोर नै लिपस्टिक फुननायाबो जायाखै आंहा ओरैबायदि बेखौ रेडि खालामैनो गोलोमफ्रुजोब्बाय आङो ओमफ्राय नै माबायदि मेजेम ओंखारलायनाय जानानै दं नै दाख्लैहाय अखा खोरोमनाय दिनखालि थारमाने गासिबो बन्द' खालामजोब्बाय ना गासिबो बन्द' खालामजोब्बाय दाना ओरैबायदि गरम मोनबाय बे आखाइजों सिबग्रा माबाया गिसिबा बेखौहाय लादोंमोन बियो आरो लानानैनो बोरै खेला खेलिनो आंखौ बुनाया गोग्गोम नैबाव नै देखर जानानै थागुलायबाय ओमफ्राय नैबे नै मेजेम ओंखारनाय जानानै थागुलायबाय नायदो नै नों बुनाया सादों सरि होनाखै नोङो दा सरि बुखांनानै सरि आरो सरि ओमफ्राय दा नै रेडि जागासिनो दाबनो आङो बेखौ रेडि खालामबाय सासेखौ ओमफ्राय आं जाजोबाखै आरो जाग्रोसै आङो बे माखौ ला गोलोमफ्रुजोब्बाय देलाय बाजाराव थां आरो बाजाराव थां आंखौ नोङो रेडि जाहोआ खालि बाजाराव थां होनबाय थायो ओमफ्राय गावहा नायदो गरमजों माइसुं बेरलाजोब्बाय एकदम दुस्थ'ना नोङो नाहरलाय हाय होनहर दे मादैमोनखौ हाय होनहर दे थांदो होमबा थां बैयाव थां लामायाव थांदो थां गारियाव गाखोहैदो थां फिसाफोर थांफाबा नै एक्सट्रा गस्ला पेन्ट ओमफ्राय नै बिदिफोरखौबो लाफानांगौ दाबनो देरबानो मालाबा गोबालाबायगोन मालाबायगोन ना ओंखायनो बायदिसिना फुगारलाबायनो एसे खिथाबबो लाबाय ओमफ्राय नैबे गिदिरखौ लानोसै आङो दाख्लि खेबसे बिराद गोबादों बियो बेखायनो आं गिखाबाय आरोना आंनाव दख'नाया सिजोबदोंमोन ओंखायनो आङो बे गिदिरखौ लानानै थांसै मोनसे आंनि माबासो बियो गानग्रासो ओमफ्राय नै बेफोरखौ सोनानै लाजोबसै आं एक्सट्रानो नै बेयावबो आंना फिसासो लाबाय आङो बेखौबो नै दैया नै लोंनानै थांखानोसै गोग्गोनो दा सासेखौ लानायावनो गोलोमफ्रुजोबखागोन होंगो दोंगो बयबो ज' जाजाय थांफासिगोनलाय आरोना जोङो ओमफ्राय दा आइया हारसिङै दङ सासे मावग्रा हाजिरा दङ बेयो नोंसोरल' थालांबाय आरो नै आङो बेग लाबाय बेखिनियावनो सोजोबबाय गासिबो बेयावथ' जेबो गैया फिसाज्लानि बेनोसै आरो एक्सट्रा जिनिसफ्रानोसै दाख्लि बिराद गोबादों बियो खेबसे गोबाफेरामोन ओरैनोथ' ओमफ्राय जालु जालाया दाख्लैहाय बारा जादोंमोन आरोना दिनैथ' गैया जानाया थांग्रोसै होनबाबो मानसिफ्रा बोरो आयौ माथो रेडि दलर थालै दुस्थ' दा खालाम नायगोन हाया आयौ गोलोमखाबाय ए दुस्थ'आ नायदो बिदि जानो नाङालै मा हामा दै गोलैयो बिदि थाङा मामिजों मा दलर बाम जानांगौ फै हमथा जानांगौलाय मा ओरै दे खिथाहरलाय नों बेग लानोसै मामिनि सिथा बिलाइ बेगालाय दुस्थ' मोजां नुहुरजोबबाय आंसो टाउन मोनफैबाय नै टाउन सफैबाय दिनै दिना आरामबावसो आयौ बांद्राय सान्दुं गैया गरमबाबो एफाग्राब मानि नङाबा सान्दुं थाबा रासिन गरम जाबावोसो
टाउन सफैबाय दा ओमफ्राय बै बेंकआवहाय SBI बेंकआवहाय हाबहैग्रोसै बेयावसो नालाय मेन खामानियानो चालान दाननांगौ बिनानावा चालान दाननो थिनहरदों नालाय गावहा हजोंहाय बेंक नागिरबाय थानो आं ओमफ्राय आं नागिरला नोंसोर खालामहैदो होननानैहाय जोंखौ थिनहरदों आरोना ओमफ्राय जोंहा नै गसाइगावआव खाथियाव थांजायोमोन ओमफ्रायहाय थांनाय जायासै ओरैजोंहाय मोनसे खामानि दंखाबावो ओंखायनो फैबाय दा थांग्रोसै नै जोङो बेंकआवहाय मोनबाय मा सिखारसै दे दखानाव थौ ओइ जानला मोनला होनगोरलाबायोब्रा बियो बैयाव दोनहैसै फैफिननो बिराद गोरलै जायो ओमफ्राय खामानिया सिरिमबाय बियो औ ओंखारसै नोंसोर ओंखारग्रोदो आं बै गारिखौ दोनना फैनोसै ओरैथिं ओंखार बन्द' खालामसै नै जाबायबो जोंना खामानिया दसेनो फैबायबो हाबबायबो जाबायबो चालानाहाय दा थांफिनसैसो बाजाराव थांनि मोनसे दखानावहाय बेयाव थांसै बेनिफ्राय बेंकआव हाबखांबाय होनबा र' दुरबल जाबाय नै सासे बबेहाय थांनांगौ जाखो उन्दुबोबायना जानो मानसिया दुरबल जालायबाय ओइ माबे बायगोन दाहाय बायगोन र' आबैनो ब्लाउस लायग्रोनांगौ ना दाख्लैहाय आइनो ब्लाउस लांदोंमोन ओमफ्राय बियो नाम्बारा फिसाद्रायदों बेखौनो सोलायफिननांगौ सोलायफिनसै अफाय ए बेखौ मोनो बे फुथुला गाननायखौ नै बे वार्स एन्ड वार्सनि अपोजिटआवहाय बेयाव थाङा आयु बिदि थांजायो औ ससाब गानगोन दे ससाब गानगोन औ नैबे माबा खाथियावनो मा होनो नैबे टार्निं दङ ना थिनालि ओरै फारसेजों नै वार्स एन्ड वार्स थाबाय ओमफ्राय बेनि अपोजिटथिंजाय ओरै नै बिदिनो फिसा दखानफोर दङ नैबेयावनो फारसेनि दखानावनो बे साइडजोंनो आङो ब्लाउस बायग्राया बेजोंनो बायलाजोबो फाख्रा सिख्राफोर ब्लाउस बायलाबायोना बेजोंनो बायो बेयावबो बैयावबो मोनलाबायो बेजोंआवनो बायो मोननैयावनो जायखिजाया ओमफ्राय नै बिनानावनो न'आव फैनायदो नालाय गानफैनो नायथि बिदिनो सर्ट नायथि लादों ओमफ्राय हनै बियानैनो हाफपेन्ट नायदों सासेया नै फिसालाया बै ससमा गाननाय नुहुरदों मिनि कुइनाव फुथुलायावहाय माबायावहाय बेखौनो बिगासिनो ससाब गाननो आयै ससाबनो माबाया स्पेकखौ ससाब होनना बुङो ससमाखौ ससाब गाननो नोंबो र' दे दा लायगोन दे मादे औ दा लायगोन औ र' दे दा लायगोन नों थाथ' दे औ बेयाव थांजायाना गारि दङ ना गारिया औ गारिया नाङो दे आइदि होनो औ बिदि थांनो नाङा दे मा जायो आखाइ थैयो औ थांनो नाङा दे बिदि दे औ बिदि थुयो ओमफ्राय गोलोमजोबखायो मा रायलायो बेयाव थांनो नाङा दे गारि नांबा मा जायो हो गारि नांबा मा जायो नाङोना गारि नांबा मा जायो दे नों मिथि जायो औ नोंखौ एसे थान्दा माबा जाहोनांसिगोन माबा जानाय नंला माबा जानो लुगैबाय बे टाउनाव फैनानै मानसिया उन्दु फैदोंना दुरबल जाथारदों मा होनो बेंकआवहाय दसेनो जानायखायसो दसेनो जाबाय नै बेयावहाय मा मोनो बेफ्रावनो आंना ब्लाउस बायनाया नै बिदिनो ना फाख्रा सिख्रा बेफोरनोसै सिङाव मोजां दं आरो नै नायथिया बिदि गुसुंखौनो लादों आखाइबो दंखायो सिङावहाय खान्दा नै बिदि गुसुं बिनानावनो आलदा कालारखौ लाबाय गरम जाजोब्बायहाय नै आयु थाथेरा मिस्थि जा होनगासिनो मिस्थि जाहैनोसै थ' बैजोंहायसो दे मिस्थिया दे ओरै गोजान थांनांगौ दे मिस्थि जानो दे मिथिबाय औ गोजान थांनांगौ र' थाबायलांसै दे औ थाबायगोन दे जा मेरला गारि दं नामा टाउनावहाय औ दांनो बेखौ आयु फुथुलाव दांसै नोंखौ बुबालाय बुयोना बुयो दांनो नाङा दे दांनो नाङा जा गिदिर नै गारि दङ मेरला ना मिस्थि जाहैनोसै नामा औ मिस्थि जाहैनोसै जोंहा मिस्थि
मिस्थि जानो फट' जाहोगुलायबाय गारिया ओरैजों दोनबायना आयौ थांब्रैगोन औ थांब्रैया नैबे खाथियावनोखा ओइलाय नै बालाजि द्राखौबो आयौ गारिया जि जाबाय थाग्राया जाबाय औ जाफैबाय नै दाना होथारबाय जानाया मिस्थि मोनजानानै लालमहन आखाइजों जादो है आखाइ सुवाखै आखाइ सुगारनांगौ र' आं हायनि सासेया नै सिंग्रानो बाबा मा जागोन खसुरि बिदों आं ए आंहाबो लालमहनखौनो जाखांबाय माखौ खसुरि जाबावो गासिबो गेस जायोलै आंबो जानो हाया खसुरिखौ जायो गोथाव मोना खिन्थु बेनि खसुरिया गोथावमोन मानो खसुरि थायो बेयो बै मोनसे माबा खसुरिया गोथावमोन आं खोनायाखै जानो माबायावहाय दङ जोङो बालाजि सुइट्स एन्ड स्नेक्सआ बेयावहाय दङ ओरै माबा दङ खाथियावहाय बालाजिफ्रा बियो मा होनो नै हामा ओइ ए बैलाय बेरेया बैयावसो दङ बेरे नागिरनो फैगासिनो बेलाय बेलाय नै आयौ नों गिया जोगोन बेरे नागिरनोसोनो बेना हा मेवो जोजागोन जोजा नै आयौ थांबाय ए माबा बेखौसो जाबावनोसैलाय ओइथ' एक थारिख बावलाय नैबेखौ दा बेखौ दे मोनजागोन र' नै दादा हरगोन र' जादो दे जिरायदो जादो गोथाव हा दिनै नङादां सिबजाया हामा गोबायो हनै बेलाय नोंना हनै दादाया हरबाय जादो नै जादो नै जादो सामस हरनोनो सामसजों जायाहाय बेखौ गोलैयो आखाइजोंसो जानांगौ र' आखाइ सुगारनि होनि नोङो दे र' ओरैबायदि गेलेगासिनो नै आयै रिमोन नै नुबाय गोलैयोना रिमोन जानो गिनाया हाला आङो दाखार होमबाबो आयै लाखिनो हाला अयथासार न'आव फैनानै नै दा बेलासिगुलायबाय दहायनो सफैदों जों सफैनाया ओंखाम जाखांबाय आरिखांबाय दुगैखांबाय लोबखांबाय गावबो नै ओमफ्राय अखाया जा ज्राम हादोंमोन नैबेफ्राव एसे दैस्लुं जानानै दंमोन दैस्लुं जानानै दंमोन बे दैयावहाय गासोमबाय थायो बेखायनो हासिबजोंसो सिबजोब्बाय आङो बिदि एसे जमा जानानै थानायखौ एसे हाखराव जमा जानानै थायोना नै बिदियावहाय ओमफ्राय नै बेयावबो दंमोन दा बेयावहाय दै एसे थानायफोरावनो बियो माबाबाय थायो माने गासोमबाय थायो बेखौनो रायै बाबो मानिखाया ओमफ्राय आंसो बेखौहाय दैफोरखौहाय एसे सिबस्रांनानै होबाय आरो नायदो आं जि गोलैजानो गिगासिनो नुबाय खालामखायोसो जरसे गोलैयाखै मामि गोलैबा मा जानांगौ दे जर गोलैबा नों मानो बुजिया इसुर मैला नांजोब्बाय गैखाला नों आबैजों रायजाखासिगोन गैला नोङो ओरैबायदि दुस्थ' आयै नै नायदो दहाय टाउनाव थांनायावबो दुस्थ' जाया आयौ थोस नायदो मा जाखो बेलाय स्पाइडारमेन ए सादों सायाखै इसोर आंबावनो लोगोफोर ओरैबायदि उफुद्रुग नङा होमबा फिसाज्लानिबो उफुद्रुग बेखौ बायहेरायाव लानानै थांनांगौबाहाय माने दिगदारखा आरो आङो माब्लाबाबो सानफेरखाया बेखौ बायहेरायाव लानानै थांनो खिन्थु मालाबा उफाय गैयैयाव लानानै थांनांगौ जायो दा बेबायदिनो दिनैबो उफाय गैयैयाव लानानै थांनांगौ जाबाय ओरैबायदि उफुद्रुग खालामफायो गरमाव आरो रासिन गरम ओमफ्राय जायखिजाया जाखिनि केपचार खालामनो हायो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय बेखौनो ओमफ्राय माखासे आरोबाव माने बेनि उफुद्रुग
नि जुनैहाय आङो केपचारबो खालामजोबनो हाया आरो माखौबा थ' बेनो ओमफ्रायहाय बेबायदि समावहाय माने ओरैबायदि मालायखौ नुयोबा ओरैबायदि मोजां मोनो आरोना आरो खायफानि हासबेन्डफोराहाय गथ'खौ लानानै होनानैहाय जेनेबा बिमाफोराहाय शपिं खालामो आरामसे नायो मा लानो मा मानो आराम मोनो नङा होमबा बेबायदिखौ बिराद लाखि होननानै साननांगोन ओरैबायदि मोजां नङा होमबा बेबायदिखौ नुहुरोब्ला बिराद मोजां नुहुरो आरोना बिराद मोजां बेबायदि नुयोबा मा होनना बुंबावनो सानदोंमोन आङो दाख्लै जे आङो मोनसे जेन'बा हौवानि न'खरा एक्सेप्ट खालामनो हायै मोनसे बाथ्रा बुंदोंमोन नङा होमबा जे हिन्जावफोरनि न'खरा थाबैनो एक्सेप्ट खालामो जुदि हाबा जाखांनायनि उनावहाय गावसोरनि गावसोरनि फिसाजोखौ नंला होननानै बेखौ बुंदों आरोना खिन्थु हौवाफोरनि माखासेसो नांफादों आङो माखासे हौवाफोरनि न'खराहाय एक्सेप्ट खालामनो हाया जायो आरोना जे गावसोरनि फिसालायाबो सोरजोंबा हाबा जाबाय सोरनिबा फिसाय जाबाय गावनि न'खरखौ दानांसिगौ बेफोरबायदि मानसि एक्सेप्ट खालामनो हायै जायो होनना बुंदों आरोना थ' बेवहाय सानैसोनि सासे आब'नि आरो सासे आगैनि कमेन्ट्सनि सायाव आं एसे बुंनो होननानै सानदों गाज्रि मोननो नाङा माने सासे आब'आ बुंदों आरोना जे सहायनानै थानांगौ सहायनायानो हिन्जावफोरनि मोनसे गुनखा होननानैहाय नोंगौ बे बाथ्राया हले आब'आ मोजां बाथ्राखौनो बुंदों गावबो बेबायदि जेनेबा सहायनानै दिनै मोजां फिथाइ मोननो हाबाय होननानै बुंदों आरोना नोंगौ सहायनानै थानांगौ नङा होमबा थ' बयनिबो थासारिया एसे आलदा जायो हो सिटुवेसना बयनाबो एखे जाजोबा सहायनांगौआ हिन्जावफोरा हाबा जानाय लोगो लोगो मोनसे माइन्डआवहाय थि खालामनानै लाखानांगौ जे गुबुननि न'खराव थांदों जेब्ला गासैबो गावनि बायदि जाजोबनाय नङा बेखौहाय माइन्डआव सोनानै लाखानांगौ बा लाखायो होननानै सानो आरोना आङो जुदि जिहेतु आंबो लाखादों बेखौहाय एक्सेप्ट खालामनानै माने माइन्डआव एक्सेप्ट खालामनानै लाखानायमोन जे सहायखानांगोन होननानैहाय थ' बेखौहाय लाखानांगोन आरोना ओमफ्राय बयनिबो बाथ्राया एखे जाया बेसेबां सहायनांगौ मोनसे लिमिटबो थायो नालाय थ' बेनो आरो माथो बुंबावनो जायखिजाया बेयावनो बुंनाय थायो नङा होमबा जायनाव जायो बेसो मिथियो होननायहाय थ' बेखिनियानो ओमफ्राय आङो सासे आगैया माने टेनसन जादों आरोना गावसिनाव बिबाजै फैयोब्ला जुदि बेफोरबायदि जायोब्ला जे न'खरा दंस' जायोब्ला माने खायसे हिन्जावफोराहाय फैनानैहाय बिमा बिफाखौ जुदा खालामनो नागिरो गावनि न'खरखौ हौवानि न'खरखौ माने जुदा खालामनो नागिरो बेबायदि मोनसे गिनाय फैदों आरोना गावसिनाव बिजाला दङ बिबाजै फैयोब्ला जुदि जों अनलायनायखौ नायनानै थानो हायाब्ला बेबायदि होननानै मोनसे गिनाय फैदोंथ' आं बिनि सायावहाय एसे आगैखौ बुंनो सानदों आरोना बेबायदि साननो नाङा जे जेब्लानाखि बिदाया हाबा जागोन अब्ला माब्लाबो दा सान जे जोंनि न'खरा बेबायदि जागोन नामा जोंनि बिबाजैया बेबायदि खालामगोन नामा जेब्लानाखि बे साननाया खेंफुर फैगोन ना अब्लानो माने मोनसे गोसोआवहाय मोनसे माबा फैगोन आरोना बेवहाय माने मा होनना बुंगोन माने नोजोरा एसेब्लाबो गोदान मानसि फैनायनि सायावहाय एसे आलदा जागोन आरोना साननायफ्रा एसे आलदा जागोन बिदि जासिगोन नामा मोनसे गिनाय फैबाय थागोन ना जोंनि न'खराव बेबायदि बायगोन नामा बेबायदि मोनसे गिनाय फैगोन ना थ' बेबायदि साननो नाङा आरो ओमफ्रायहाय ओरैबायदि जेब्लानाखि बिबाजै गोदान फैगोन बा गोदान हिन्जाव फैगोन अब्ला माने जे जोंनि सासे गोदान मेम्बार फैदों बे न'खराबो गोदान जाहैबाय आलदा न'खरनिफ्राय फैनाय बे न'खरा मोनसे गोदान जायो बे हिन्जावनि थाखायहाय थ' बिनि सिङावबो बिराद आनकमफर्टेबल फिल खालामनाय फैयो आरोना थ' माबा मोनसे गोरोन्थि जाफ्लाङोब्ला बेवहाय मा खालामनाङा माने डाइरेक्ट बेबायदि नङा नोंना गोरोन्थि जाबाय बेबायदि बुंनो नाङा आरोना थ' लोगोजों जेरैबायदि बुंलायोना जेबो नङा बेफोरो जाखायो बेफोरबायदि मोनसे मिलायलायनायनि गेजेरजोंहाय बुंनाय थायो आरोना थ' लासै सोलोंलाङो गोदान मानसिफोराबो सोलोङा नङा सोलोङो थ' बेखायनो आसि थुनानै माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला गोदान मानसि फैनायखौ डाइरेक्ट बुंनो नाङा आरोना गोसोआ गाज्रि मोनो आघात मोनो थ' बेफोरनिफ्रायनो लासै माने साननायफोराहाय एसे आलदा जालांनो हमो नोंनि साननायाबो आलदा जानोसै बिनि साननायाबो आलदा जानोसै थ' माने गुलाय गुजाय जानो नागिरो आरोना थ' बेबायदि गिनो नाङा आगै बेबायदि साननो नाङा जे जोंनि न'खरा मालायफोरबो बेबायदि गावस्रागोन जोंनि बिबाजै गोदान फैनाय बेबायदि खालामगोन नामा बेबायदि साननो नाङा माब्लाबाबो हिन्जाव मानसिफोराबो माब्लाबो बेबायदि साननानै थाङा खोमा होननानै सानो आरोना आङो जे आङो थांनानै बिसिनि न'खरखौ दंस' खालामहैगोन बा आङो आंनि फिसायखौ लानानै आं थागोन बिनि बिमा बिफाखौ आलदा खालामगोन बेबायदि साननानै थाङो होननानै आं माब्लाबो साना बेबायदि साननानै रावबो थाङा खोमा आंनि साननायाव आरोना आं बेबायदि नुफुरा रावखौ माने बेबायदि साननानै थाङो खिन्थु जेब्ला माबायदि ट्रिट खालामजादों बियो थांनानैहाय थ' बेफोरखौ साननायनि गेजेरजों माब्लाबा सोरबाया बेबायदि जालांनो खोमा
ना मा होननांगौ आं बुंनो रोंला आरोना बेबायदि साननायथ' आङो माब्लाबो सानफेरनाय बेबायदि माने सानफेरथाव होननानै सानाखै बेखायनो आं बुंनो रोंला आरोना बेनि सायावहाय ओमफ्राय बेबायदि सानोब्लाबो हिन्जाव मानसिफोराबो साननांगोन आरोना जे जोंहाबो फिउचार दङ इयुनावहाय जोंनि फिसा फिसौफोरा जुदि जोंखौ जुदा खालामनानै गावसोर आलादा रायजो जायोब्ला जों माबायदि मोनगोन बेबायदि मोनसे साननाय फैनांगौ आरोना थ' बे फिउचारा बयनाबो दं नालाय थ' बेखायनो बेबायदि बिमा बिफाखौ जुदा खालामनाय न'खरखौ जुदा खालामनाय माब्लाबो साननो नाङा आरोना थ' सानाबो सानगोन होननानैबो आं साना थ' बियो गाव माबायदि ट्रिट खालामजादों बिनि सायावबो सोनारनो हागौ आरोना थ' जेब्ला सिटुवेसना फैयो अब्लासो बुजियो जाहैबाय मालायनि खौ नुनानै मालायनिखौ माबानानै जेन'बा बुंनो हानाय गोहो थाया गावबा गावनाव जा जादों बेखौसो बुंनो हानाय एक्सपिरियेन्सनि गेजेरजों बुंनो हानाय बायदिसो जायो आरोना थ' जेसेबां बुङो एसेबां लावलाङो बेखिनियाव दोनथ'नोसै आङो होमबा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं